खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं हांमा। खन्थाइखौ लिरदों रुफाजुलि बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंनांदिनि। हांमा थाबाय आं बे जिउआव नोंनि अननायखौ मोननो। नंखाय अननाय होना दुखु होबाय नों आंखौ। मा मिजिं लाना फैनाय नों आंनि जिउआव? मानो होखो नों सना आंनो लाख' हायै दुखु? नोंनोथ' बुंदोंमोन ना नोंनि अनगा रावखौबो लाया होनना। सना दा मानो थगायलांखो आंखौ? हांमा थाबाय आं नोंनि अननायखौ मोननो बे जिउ मोनसेयाव। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।